Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोङो नै टेक्लानो आंनो बहाबा जायगायाव थांनो नागिरदों। आं दासिमबो मिथियाखै बहा। ओमफ्राय नैबे बिथाङा लांगोन आरो आंखौ बबे जायगायाव लांगोनथाय I don't know। ना लांनानै बहाबा सोरनोबासो फानहैसिगोन मिथिला आरो। चलो माथो दानिया हेलमेटखौ गानग्रायाबो सालायग्रायाबो जग्रायाबो गाननांगौ। एक्चुअलि मोजाङानो गाननांगौ दिसुन गावनिनो सेफटिनि खोथा नालाय। दा खिन्थु हेलमेट गैया आरोना जोंहा मोननै। जों थांगासिनो दे जल्दि फाय। गाइस गारिया आंनिया बेमोन आरो खिन्थु आं दिनै लांला। नैबेजोंनो थांगोन आरो ना। नङालै ओरैनो मालायनिसो बे गारिया। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चलो बेखिनियावनो आं दिनैहाय नोंथांमोनजों आंनि माखासे स्किन केयार प्रडाक्ट्सफोरखौहाय शेयार खालामनो नागिरदों। बेफोरनो जाहैबाय इटारनेल आयुर्वेदा लेमन एन्ड हानि फेस वाश आरो लोगोसे इटारनेल आयुर्वेदा स्किन लाइटिं अइल। स' बेफोरखौहाय आङो माबोरै इउज खालामो फैदो दानिया नायदोनि। स' गाइस फार्स्टआवनो नैबे इटारनेल आयुर्वेदा स्किन लाइटिं अइलखौहाय 2-3 ड्रप्स माने दिहुननानै लादो। ओमफ्राय बेखौ आखाइ साफा लानानै 5 to 7 मिनिट्स फेसआवहाय मासाज खालामनांगौ आरो मोजाङै। बेनि उनावहाय इटारनेल आयुर्वेदा लेमन एन्ड हानि फेस वाशजोंहाय मोखांखौ सुनांगौ। ओमफ्राय बेयो मोनसे फमिं फेस वाश आरोना नै नोंथांमोना नुनो मोनखादों। स' नै रिजाल्टखौ नोंथांमोना नुखादों माबोरैहाय आंनि स्किना इमप्रुभ जादों सिगांनिफ्राय। नोंथांमोना दैलि आंनि ब्लग्सआवनो नुखायो आरो नोंथांमोनाथ' मिथिखायो जे लेमन आरो हानिया जोंनि स्किननि थाखाय बेसेबां इम्परटेन्ट आरो जोंनि स्किनखौ बिराद मोजां खालामो आरो नोंथांमोनाबो जुदि बेफोर प्रडाक्ट्सफोरखौ जुदि इउज खालामनोब्ला बेफोर प्रडाक्ट्सनि लिंकखौहाय आंनि डिसक्रिपसनावहाय होनाय दङ। जल्दियैनो थांनानै अर्डारखौ खालामदो। मैया दाख्लै नै हुगारबोदोंमोन आङो। मैया दाख्लै नेल पलिस लाबोनाया आंनिया आथिङाव फोननो आखाइजों मेचिं जानाय नुवाखै। फोनथ'ला आं हाबा जानो थांबासो फोननोसै। फायदो माबा नायबाय दंमोन। चल मोरे घरे टिक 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 चलो चलो उदै सासोदो आंखो मायबा जाना फैनांगोनलै दिनै आं ओंखाम जानो सुखुथारासै। आयौ मेंलायलायबाय। चलो गाइस चलते हैं। थाव सोनांगोन थाव सोआबा जाया होमबा। ओरैनोथ' दिनै जेबो खामानि गैथ'वामोन नालाय ओमफ्राय टेक्लाया बुंबाय आंखौ थुदो माइनाव मोनसे जायगायाव नोंखौ लांनो आङो होननानै आरोना। ओमफ्राय ओरैनोथ' जेबो बिदि पार्मानेन्ट जबबोथ' गैया नालाय जेबो बिदि माने दैलि जेनेबा दैलि रुटिन जेनेबा दैलि जबाव थांनांगौ बेबायदि टाइमथ' माने खामानिथ' गैखाया नालाय। ओमफ्राय आरो माने बिफंदो आरो बिदिनो मोजाङै बेरायनो मोनबा आरो गोसोआ सान्ति नाङो आरोना। जेनेबा माने मानसिनि लाइफआ माने दानो दं दानो गैया मिथिबायना। फैसा थाखा नाम साम सब बेफोरो माने ओरैनोसो मिथिबायना। जों माने बे थियेटार खालामनो फैनाय बायदिसो आरोना बुहुमावहा। बेखायनो माने मा रलखौ मोनदों बेखौनो मोजाङै मावनो नाजानांसिगोन आरोना। जेनेबा गैयिखौ अभार एक्सपेक्ट खालामद्रायनाया
माने आंनि थाखाय मोजां साना आरोना आङो माने जि दङ बेजोंनो खुसि जानांगौ सिमां नुनांगौ बयहाबो सिमां नुनायनि राइट्स दङ नङा होमबा बयहाबो सिमां गिदिर गिदिर सिमां नुनायनि राइट्स दङ आरो बेखौ फुलफिल खालामनो थाखाय नाजानांगोन आरो जुदि नोंहा सिमाङानो गैयाबा लाइफआव नोङो एकदम इउजलेस माने नोङो लाइफआव जन्म जानानै नोङो थैनायानो साबसिन माने जुदि नोंहा जुदि जिउआव जेबो सिमां गैयाबा जेबो एम गैयाबा नोङो अकातनि बाहेराव सिमां नुबाबाबो नुजायो खिन्थु ट्राइ खालामनांगोन हार्ड वर्क खालामनांगोन आरोना नों जुदि ओरैनोल' आं उमुक जागोन तुमुक जागोन इदि खालामगोन इदिल' खुगायावल' बुंबाबो जाया हार्ड वर्कबो खालामनांगोन आरोना माने मानसिनि जिउआ जेबो गैयालाय मिथिबायना जा दङ इन्जय खालाम बास हार्ड वर्क खालाम न'खरनि मानसिखौ रेसपेक्ट खालाम बयखौबो रेसपेक्ट खालाम बयखौबो अन बास बेनोसै Sonai, bena geda. Farmhouse baisas maba. Maba isa jagan naik nasi. De parking akan nalai le. Side oi le parking. Tuh. Jwng pura load ada mansina. Inkaynya isi thabai langnanggo, nङा होमबा? बोग्रि फिथाइया थाइनायमोनबा जागौमोन एसे फिसा फिसासो जाना दङ नै आं बोग्रि बिराद गोथाव मोनो माने बोग्रि माने जिखुनु गोखै बुस्थुखौनो आरोना नावखा सावखा गाखोनो मोनगोन नामाब्रा आंखौ थाबाय होनाया गावहा थाबायनांसिगोन इसलिए बड़े लोग जो बोलते उसको मानना चाहिए ठीक है वाह मालाय फार्म हाउस मारसो दांलै मोजांथार दस' आंहालाय माला बिदि फार्म हाउस मोनसे थानायमोनबा गोजोनगौमोन जिउआव दुखियायैनो थैलांसिगोन नांलाय दुखिया जन्म जानानै मालायफोरा मालदार जोंफोरा ओमफ्राय नायलाय मास्क गाननानै माबायसा सिन जाखो जोंहा टेक्लाया नैबे जायगायाव लाबोनाया मेन कारना नैबेयो आरोना नैबेयावहाय माने आर'आना बेयो सिप आरोना बियो बे सिङावहा माने रेस्टुरेन्ट दङ आरो नैबे नुनाया बेफोरो आरो ओमफ्राय बे मोनसे सिपसो माने ओमफ्राय बेयावनो रेस्टुरेन्टआ दङ ओमफ्राय गोजौआवहाय एसे जायगा बेरायनाय दङ आरोना बरियानो दा बुस्थुआ जागासिनो आरो कनस्ट्राक्सनफोरा सोलिगासिनो आरो माबा कटेजफोरबो लुगासिनो नालाय दा नुलांगोन गाइस जोङो अर्डार होखांबाय आरो जों मा अर्डार होखोमोनलाय फ्राइड राइस होबाय ओमफ्राय पर्क माबा थाइनि माबा मोनसे पर्कमोन आरोना ओमफ्राय मोनसे जाहैबाय बेबि कर्न सानैल' मानसिना आरो टेक्लायाथ' जानो हाखाया आंल'सो जाखागोन होनदो ओमफ्राय 10 to 20 मिनिटसो लाखागोन नालाय अर्डारा सफैनायावहाय अर्डारखौ होनानै दोनखाबाय जिहेतु ओमफ्राय जोङो सानबाय मा गोजौआव एसे बेरायना फैनोसै भिउआबो मोजां नालाय ओमफ्राय बे सिपआ बरिया आरोना बे सायावनो बेफोरबायदि डेक'रेट खालामनानै दोनदों बेनिफ्राय भिउआबो मोजां आरो लोगोसे मैगं थाइगं गायदों साइडआवहाय बिराद मोजां आरो भिउआ ओमफ्राय बरिया नांबाय थांनानैलाय मोजां नांदों फार्म हाउस बायदिबो नांदों आरोना एसे ओमफ्राय बरिया ओभारअल मस्ति ओमफ्राय जाहा टेक्लाखौ आं इमान मोजां मोजां भिडिअ खेबना होयो आंनोखौ नायलाय माबायसा खेबदो जेबो रोङा नायदे गाइस जेब्ला आं टेक्लाखौ खेबगोन माबायसा जायो आंनि खेबनाया नोंथांमोना एसे कमेन्ट सेक्सनाव खिथा हरबानो जाबाय बे टेक्लानि खेबनाय ओमफ्राय आंनि खेबनायखौ नायबानो जाबाय नैले
नाय खेबसे नायब्रा थ' सिङाव फट' लादों मोनसे र'ब्रा दे ज' आइस sorry टु हाय गोजानाव थांफिन क्या बोला तूने गोजानाव थांफिन गाइस नुदो दा जा टेक्लाखौ बेबायदिनो फोरोंनांगौ मिथिबाय दा नङाबाथाय रोङा ओमफ्राय गाइस मा जादों मिथिबाय दा ओइ दानि जे हिनजाव सासे इथिं थाबायलांदोंना बेयो माने हौवा ओमफ्राय बेनि फिसाजो फैदोंमोन आरोना बेयावहा बेरायनो थाखाय ओमफ्राय उनावहाय माने हिनजावा आं बायसा आरोना पुरा जोहोलि माने सेल्फि टेल्फि लाबाय थायो फट' सट' लाबाय थायो आरोना ओमफ्राय हौवायाथ' इथिं गथ'खौ बामनानै थाबाय ओमफ्राय उनावहाय हिनजावा हौवाखौ फट'खौ खेबनो होबाय आरोना ओमफ्राय गथ'खौ माने मोनसे चेयारावहा जहोबाय ओमफ्राय जहोनानै फट' खेबबाय थानायाव गथ'आ गोलैना होबायब्रा गाबसोबाय ओमफ्राय जाहा टेक्लाया मा होनो माइनाव नोंबो बिदि जागोनदां न' जालायो बिराद गाजा नायदो दायो धोब होननानै गोलैगोन आं गिख्रंलायलायबाय बरियाखा जायगाया आइस गथ'आ बरियाना टेक्ला जायगाया हा थिगानो फिसासा किउट ना आयौ थालिदा नालाय ओमफ्राय मायो थालिर हे गोजा कालारनि ओमफ्राय गोथां नैयो गोथां ओमफ्राय नैयो नायनाय गोजा आं दिनैसो नुफेरदों फार्स्ट टाइम नोंलाय आंबोथ' आरो सेवनाय नङालै नङा गोजा कालारखा इयो हे what the unnecessary केला केला होनबा दा हामाखौ नागिरा आं थालिरखौसो होनदों बुरबक जोङो अर्डार होनानै मा होनो नेबाय थानो बानानै फट'स लाफैदोंमोन आरोना दा थांफिनसै सान्दुङा Oh, see this guy? Bullshit guy. मा सानबाय थाखो? गावआनो नेनो होबाय थाबायबा जानोबो मोनामोन। र' भिडिअ खालामग्रोनो। भिडिअ खालामग्रोनांगौ दा आरे र' भिडिअ खालामग्रोनो। बिनि उनावसो जानांगौ मिथिबायना? दे होमबा जादो खेबसे टेस्टखौ बुं माबायसा। आंबो जाफेरानो इफोरखौ दे जा गोथाव आंबो जानानै थानो हाला थिगानो पक'रा बायदि बेबि कर्नआ गोथावब्रा थिग थाक आरो इमान गोथाव मोनाखै आंनि फेभरेट जुखाम फिसाया बेयो एसे मोजां फंबायले ओंखाम सोंखाम खुरना होयो ओंखाम सोंखाम रानना होयो माने बेजों होबाय थाय आयु बायगोन नामाब्रा आं जनाय लोगो लोगोलाय आं दिनैसो लाइफआव नुफेरबाय बान्दा कबिखौ इदि
मानो नुफेराखै आं मा नुनांगौ जाखो बान्दा कबि गायनायखौ मिथिया मा गायनायखौ नुदों इदि खाथियाव नुफेराखैमोन आं इफोरबा मा दा जों रेस्टुरेन्ट जाना फैनाया गाइस बे शिपसो आरोना नै माने जाहाजावनो आरोना रेस्टुरेन्टआ ओमफ्राय इथिं सायावहाय कटेजफोरा दोङो मोजाङानो गाइस जों ओइ गाहायनिफ्राय थाबायबोबाय कटेज दङ नैयावहा माखासे कनस्ट्राक्सन सोलिगासिनो आरो इयावलाय मा सिङाव मोजाङानो भिउफोराबो बे हिनजाव खोमा बुरैयाना बुरैया खिन्थु चलो मारिना हरखा बरियाखाना जायगायाथ' इयावहा मा थाफायनो मोजां जागोन कटेजफोरखौ मोजां नांदों आं नायलाय ट्रायंगोल्सआ कटेजआ डेन्जार डिजाइना इफोर बायसासो लुनो हानांगौ जों बर'फोरनिया इमान मालदार मानसि दङ इफोर बायसा रिजर्टखौनो लुवा मोजां रिजर्ट लुनांगौ बिराद गोथौ नामाथाय इयो दैया गोथां नुलायलायदो गोथौ जागोन न' इ दैखौ ओमफ्राय इ बुखारना लाङा नामा इखिनिखौ गाहायाव होदोंदां माबाफोर इ दैमासो ब्रह्मपुत्रब्रा बे ब्रह्मपुत्र नङा ब्रह्मपुत्रसो बे ब्रह्मपुत्रनि ब्रान्चसो इयो बुरबक आसलि ब्रह्मपुत्र नङा इयो थांगोनसो ब्रह्मपुत्र माने गावबोनाय आरोना वाव वाव जि बरियाले नुना आंखौला इयाव आयौ बरियाथार माथो इयाव इथिना हरले फैनो हागोन खिन्थु इयाव बिराद मोजां मोनबाय आंथ' नंगौ नामा न'फोरानो डेन्जार बरिया आयौ आं इथिं गोलैलांगोन एसे गिलायलायदो नायलाय बरियाखा देग्ला आंखौ इयाव रिल्स मोनसे बानायना आयौ नायनाय बोरैबा गोथौ नुखादों आरो गोलैलांबाथाय सेसखा ओइ इयावथ' इदिबो बनायनो हागौमोन ना इनिफ्राय सिरिलांदो ओमफ्राय सिरिलांनानै इखिनियाव इदि थानायनि ओमफ्राय माबा थांनो हाबावनायनि वाटार बिला बिराद गोथौ खोमालै नुवाखै दैया बोरै गल' जादों सिङाव डेन्जार धारियो बोरैबा ब्लु नुजोबदो ना इदि सायाव स्ल' नुदोंना सिङाव मानसिखौ जेनेबा इदि जायो मानसिया इदिना मानसिया गाहायावसो धारा बारा थायोना इदि जायो यानो थैखायो मानसियानि थाखाय गसंनो हाया गाइस न'आ नाय न'आ बरियाखा नै ट्रायंगल शेपआवहा ओइ बोरायखौ नायलाय मोननै मोनथाम बुरसि माथो मबे ओइ बोरायखौ नाहर मास पाइसे ओइ मास पाइसे ना मानखौ नाय थांसैबा लादो बथला भिउआ मोजाङानो मबाइलावबो नुयोना नुवा बिदि चलो ओइथिं नाय 4 sisters बेयाव हाजोआ 4 sisters दाख्लैथ' vlog थांबाय 7 sistersआ दिनै 4 स्टार दिनै 4 स्टार नायनो फैबाय नामा 4 sisters न'आ नाय गाइस न'आ नाय न'आ जि बुरियाखा गाइस दय जोङो रेस्टुरेन्टावहा थांनाया जों दहैयो जानो थांनाया बियो शिप रेस्टुरेन्टसो आरोना नै बियो मिथिथाराखैमोन आङो दहैयो थांनायावहा नै बरिया माथो आं इदि होनना सानाखैमोन ओरैनोसो डेक'रेट खालामना दोनदो खोमा ना माखौ इखो औ जागौदां शिपबो जानो हानाय आसलि नोंनिया थिखिनाया मोनसेल'सो माथो नायनो महरखौ नायनो महरनायालाय
दायो आयु गोलोमलायलायबाय थाबायनानै दायो जोङो थांनोसै मेंबायलै मोजां नांबाय जायगाया आरो ओंखारजोबखांबा साबसिन जाबावगोन आरोना जायगाया बरियाखा हो नंगौ नामा स' क्रेडिट गोस टु डान्सरां ब्रादार होनदो आयौ चेन्ज जाबाय आं मेंनायखाय आं भिडिअ लानो नालाय मादि जनादों बे प्रडाक्ट्सफोरखौहाय इउज खालामनो नागिरदोंब्ला बेफोर प्रडाक्ट्सफोरनि लिंकखौहाय आंनि डिसक्रिपशनावहाय होनानै होनाय दङ